Hello friend, welcome back my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियोआव फिन बरायबाय। जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना नागालेण्डनि बिराद मोजां जायगा नोंथांमोनखौ देखायलांगोन। फैदो जोङो नागालेण्डआव थांनो बिथिं जोंनि आसाम आरोना जोंनिथिं आवगोलथिं थांगोन नागालेण्ड बिथिं गुलाघाट बिथिं थाङो जों दा मेरापानियाव दङ। बिथिं थांबा जोङो नागालेण्ड मोनगोन जोंनिया ओंखारगासिनो दं आरोना जोंनि माखासे लोगोआ फैगासिनो दं आरो नै आंनि बिब'नि फिसाजो नै लोगोफोर दिनै सानडेआव माब्लाबाबो बिथिं बिअसिआव थाव दं होननानै साननाङा आरोना नागालेण्डआ सानडेआव बन्द जायो आरोना जि दुकानबाबो बन्द जायो सानडे दिनाव। जों नागालेण्ड मोनबाय नागालेण्ड हाबबाय आरोना लोगोफोर मास गानखादों बिराद मोजांखायनि भिउआ नागालेण्डनि जों नागालेण्ड दयां हाइड्र प्रजेक्टआव थांगोन बे मोनसे बिराद मोजां प्लेस। नागालेण्डखौ फेलकन केपिटेल अफ वर्ल्ड बुङो मानो बुङो आं सफैनानै खिन्थागोन। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। जोबोद समायना नागालेण्डनि नेचारा बिनि मिथिंगायारिया जोबोद मोजां। नागालेण्ड भान्डारि मोनबाय जोङो भान्डारि बे जायगाखौ भान्डारि होनो आरोना। लामानि भिउखौ नायदो जोबोद समायना खेंख्रा खेंख्रि एस टार्निं जेड टार्निं जोबोद समायना नोंथांमोनखौ आं देखायलांनोसै। बेखौ चाइनिस बस्ति होनो आरो बे चाइनिस बस्तियाव जों दसे नेबाय गरम जानायखाय। जों दसे थाथ'बाय दिनै सानडे आरोना दिनै सानडेखाय बेफोर बन्द नङाबा बेलेग बाराव बेफोरो सब खुला थायो बन्द। नै जों दसे नेदों सबबो लोगोफोरा। बेनो दयांनि ससे माबायाना जोबोद मोजांखा नै दैया बोहैलाङो। नै याव सबबो जमा जाबाय आरोना जों एबारि
जोङो Doyang हाइड्र प्रोजेक्ट मोनगोन आरो इथिं थांबा जोङो मोनगोन Wokha टाउन मोनगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोननो देखायदों नै इथिं थांगोन जोङो दा थांबाय बे लामा सेरावनो लिरना दोनखादों आरोना साइनबोर्ड वेलकाम टु Doyang हाइड्र इलेक्ट्रिक प्रोजेक्ट Wokha नागालेण्ड होननानै बेयाव गेट पास लानांगौ आरोना मा थायो आरो किबिखया दिनै जोंखौ गेट पास लादिया आरोना जों लाकि आरोना जोंखौ जेबो लादिया फाइनाली सफैबाय आरोना लोगोफोर जोङो Doyangआव बेयो Doyangनि टुरिस्ट आरोना बे टुरिस्टआव सफैबाय जोबोद समायना बे टुरिस्टनिफ्रायनो गासैबो भिउफोरखौ नुहुरो आरोना बिनि हाजोफोर दैमाफोरखौ बेयाव थानाय न'फोरखौ नै न' दङ बेयाव टुरिस्टआ गुवारनो दङ नोंथांमोननोबो देखायलांनोसै भिउ पइन्टखौ माबायदि बे गोजौनिफ्राय नुहुरो बे न'नि बिल्डिंनि स्टेपनिफ्राय गासैखौबो नुहुरजोब स्टेपआव गाखोलांगासिनो दं बेयाव मा दं नायलांसै नोंथांमोननो देखायगोन बे न'खौ नै बेलेग मानसिनिफ्राय फैदों आरोना Doyang हाइड्रखौ नायनो इथिं नाहर भिउआ बिराद मोजांखा वाव सो स्वीट गोजाननिफ्राय फैनानै थानो हानाय रुम भारा होनाय न' दं आरोना थानो हागोन बेयाव जों दानिया ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर जोबोद उखैखादों माने फुङावनिफ्रायनो फैनाय नालाय भाइटी কি सब्जी सब्जी गाहरि मांस আৰু লগত আছে ডিম কণী আৰু ইয়া বিৰিয়ানী टेस्टी न बहुत टेस्टी हे नै इसोर ओंखाम जागासिनो आरोना हे हाय बिरियानी एवग्राया मा एवदो नोङो वाव लायोनो आरो रानला हटेलनि एवनाय बायदि नों निजे एवदों ना आं निजेनो एवदों बिरियानी मालाबा लेंहरबानो जाबाय आंखौ एवनोबा जों दानिया Doyang हाइड्र इलेक्ट्रिक प्रोजेक्टआव फैबाय आरोना बेयाव गेटआ बन्धमोन बिनिनो लकेल सासे सिस्टारा जोंखौ हेल्प खालामबाय बिनि जुगिदिसो जोङो बेयाव हाबनो मोनबाय आरोना बियो आरो किबिकियाखौ लेंनानै गेटखौ खेवहोबाय आरोना ओमफ्राय जोङो हाबनो मोनबाय दा इलेक्ट्रिसिटि माबा खालामनायाव दामाव जोबोद समायना ये स्विच गेट दै जेरा बारा जायोना बिदिनो खेवना होयो दा रानना दङ दिना हरदो माबायदि दा रानना दंजोबो दिना हरदो अन्थाइनि दाम जोबोद गोजौ नै जों ये ब्रादारखौ लोगो मोनबाय अपनी घर तो याते ना उखाते আছে কি ভিলেজ निउरियो थैंक यू दे ब्रादार दानिया थांसै जोङो माबा खालामनायाव इलेक्ट्रिसिटि
माबा खालामनो थांसै जोङो पावार बानायनायाव बेनो जाबाय नेपक' कम्पानिनि इलेक्ट्रिक पावार माबा खालामग्रा इयाव प्रडाक्ट नायनो हागोन लोगोफोर जों जेने तेनेसो माबादों आरोना माने दिनै सानडेआव फ्राय बन जायो बेयाव ओमफ्राय नायदो जोबोद गेदेर बेनो नागालेण्डनि सबसे गेदेर आरो गुवार दैमा नायदो नै जोबोद समायना दैमाया बेयाव गासै ग्रीन ना ओंखायनो मोजां नाङो एभारग्रीन जों गासैबो मोजां मोनो इदि बेनि लकेसन बेनि भिउ जोबोद समायना जायफ्रा नायाखै नायनो हागोन नागालेण्डखौ मानो फेल्कन केपिटेल अफ वर्ल्ड बुङो होनब्ला देश गिदिंग्रा दावफोरा रासिया आरो चाइनानिफ्राय बिरनानै फैयो 22,000 किल'मिटार नागालेण्डनि पांति बस्ती होननाय मोनसे जायगायाव बे दयांनिनो खाथि आरोना बे पांति बस्तीया बे दावफोरा गोजां बोथोराव साउथ आफ्रिकायाव बिरनानै थांफिनो दावफोरा अक्ट'बर आरो नभेम्बर दानाव नागालेण्डआव फैयो जोबोद मोजां नांबाय दयां हाइड्र'आव फैनानै बै न'फोरखौ नाहर बे न'आवनो पावार माबा खालामनाय दङ मेसिनफोरा इन्जिनफोरा बेयाव थांनो होआ आरोना एलाउड गैया उखा डिस्ट्रिक्ट आरोना उखा खाथि बारा गोजान नङा बिथांमोनाबो फैनो हागोन जोबोद समायना जोबोद सान्दुं दा एसे फुङाव फैनांगौ आरो बेलासियाव मानोना जों बिराद गोजान नालाय बेनिखायनो फुङाव फैबाबो बेलासियावसो मोनफैबाय दा 1टा जादों बेनिखायनो बिराद सान्दुं सासे सिस्टारा जोंखौ हेल्प खालामबाय बे गेटथिं हाबनाय बे सिस्टारखौ देखायगोन नैबे सिस्टारा हेल्प खालामबाय आरोना बेसे थेंक्स নহ'লে আমি কানি ইয়াতে সোমাব নাপালে হয় না আপুনি মদত পৰাহে পাৰিছে দেই বেছি থেংকছ উখানিনো আৰু না উখান नै जों दै खालामगोन जोंनि जायगानि गोजोन फैगोन बिराद गोजोन फैगोलबोदों आरोना जोबोद समायना बे उखा थांनायनि मोनैनि आवगायावनो आरोना बे वाटारफला लामायाव दसे नायनो हायो आरो इन्जय खालामनो हायो बिराद मोजां थान्दा थांनो एसे बिदिनो दंथारो जोबोद समायना दै निउला आरो नै गोबावसो लोगो मोनलायो माने बेलेग स्कुटियाव गाखोदो आरोना बेयो दैयावसो लोगो मोनबाय एबार थांसै ना गोलैगोन थांगोन नामा बेफोर जाबारि हानाय नङा जों हाइड्र' प्रजेक्ट बेयाव थांनायनि आवगोलावनो मोनो आरो बे वाटारफलखौ लामायावनो मोनैनि आवगोलावनो मोनो जोबोद गरम मोनदोंमोन जों न'आव थांनो समावसो बे वाटारफलाव दैखौ दांबाय आरोना थांनोसै दानिया न'आव जोंना सिस्टारा नै जोंना आदर मालिया नै थाङा आरोना बियो